लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। आङो दिनै नोंथांमोननो ओरैबायदि आलासिजों लोगो हमलायहोनो सानदों। बे आलासिखौ नोंथांमोना जिउआव लोगो मोनफेराखै जानो हागौ। बेनिखायनो आङो दिनै बिथांमोन सानैखौ लेंनानै लाबोबाय। दा आङो बिथांमोन सानैखौ नोंथांमोनजों लोगो हमलायहोगोन। लोगोफोर बिथांमोनखौ नुहांयैनो नुनो मोनसिगोन। नायलांबाय थादो, नोंथांमोना लोगो मोननो हासिगोन। नोंथांमोनाथ' नायखायो जाहैबाय बिथांनि भिडिअखौहाय। बिथाङा जोबोद मोजां भिडिअ बानायो। बिथाङानो जाबाय देरहासार इस्लारि। बिथांखौ दिनैहाय बे हाग्रामा ब्रिजआव लोगो मोनबाय। थेंक इउ आंबो फार्स्ट टाइमखा नोंजों लोगो मोननाया। दा नोंनि भिडिअखौ नायबाय थानानै बिराद इन्ट्रेस्ट मोनो आरो। ओमफ्राय मिनिबायबो थायो, समाव बिराद फानिबो बानायनाय जायोना। माने आं बिराद नायो आरो, खिन्थु दिनैहाय लोगो मोननानै गोजाननिफ्राय आं नायहरबाय थादों आरो नंगौना नङा जाखो बेलाय सानदां। ओमफ्राय दा मोखाङाव फैनानै नुफैबाय रियेलानो आरो। आं मैया नायखादोंमोन भिडिअखौ, फैनायनि भिडिअखौ नायखादोंमोन आं। दा दङना गैलिया बेखौ मिथियामोन आरो। ओमफ्राय दा बिथाङा फैनानै गावनो आंजों लोगो मोनफैबाय। जोबोद गोजोननाय थाबाय। आंथ' मास्क गाननायखाय सिनायखायाखैमोन। ओमफ्राय दा नोंथांमोना लोगो मोनबावगोन, गोबां मानसिया इयाव फैगासिनो दङ, गोबां इउटुबारफोर फैगोन। दा नोंथांमोनजों लोगो मोनगोन, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय। माने समावहाय फानि बानायनो गोसो जायो। माने एखेखौ नायबाय थानो नायगिरिफ्रा फैनाङोना। ओंखायनो सम गेजेर फानि होखावनो गोसो जायो आरो। इन्ट्रेस्ट माने बहुद इन्ट्रेस्ट मोनो आंनि भिडिअखौ नायनानै। आरो समनि गेजेराव हारिखौ नोजोर बोनानै माखासे बाथ्रा बुंनाय जायो। बहुद इन्ट्रेस्टिं मोनो आरो। गोजोननाय मोनदों। लोगोफोर बिथांनि चेनेलखौ फल' खालामना हो। आंनि फल'वार्सफ्राबो बिथांनि चेनेलखौ फल' खालामना हो। आङो दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनफैनानै बिराद गोजोननाय मोनदों आरो। दा बिथाङाबो जौगालांथों थाबैनो, आरो लोगोसे बिथांनि फल'वार्सफ्राबो एसे आंखौबो नायहरथोंसै ना माथो। बिदिनो नोंथांमोनाबो थांनानै बिथांखौ सापर्ट खालामब्लानो जाबाय। मोननै दं ने नोंनिया? मोननै दं। मोननैया गसपेल जाहैबाय। मोनसेया बिथाङा मोनसेखौ गसपेल होयो, ओमफ्राय मोनसेया जेनेरेल, माने हारि धोरोम बासियालासेनो। दा जोंनि गामियाथ' खाथियानो होनजायो, होनब्लाबो जोङो लोगो मोनलायाखैमोन आरो। दा थिनालिमोन दानिया गामिया। 1 नं सालबारि थुक्राझारनि एसेल' थांनांगौ आरो। हाब होमब्लालाय थांबाय थायो आंलाबो लोगो मोना। ओंखारनाय जायाना। औ नै एबाराव दैज्लांनि समावसो आं थांनाय जायाखै। नङाब्लालाय सिगां थांबाय थायो। एबाराव लोगो मोनलायबाय थानायसै। दालाय आरो फन नाम्बारबो थालायनो हासिगौ। ओमफ्राय आं खनसे इन्सटाग्रामाव मेसेज हरदोंमोन नोंखौ। नायरोङाखै होनदां। नायरोङाखै जानांगौ। माने नायनाया नायो, माने आंनि स्टाफावहाय माखासे मानसिफ्राबो नायनाय जायो। आंनि एकाउन्टखौ माने हाजार कमेन्टफोर फैनायाव आंथ' पिकआप खालामजोबनो हाखाया। माने गुबुन मानसिखौ आं होनाय जायो आरो, आंनि स्टाफाव मावग्राफोरखौ। दा बिसोर नायनायावहाय सोरखौबा रिप्लाइ होआ आरो बेनो। आंबो नायस्लाबनो हाया, सोरबा बिदिनो मेसेज हरला बायदिसिना हरला, कमेन्टफोरखौबो नायस्लाबनो हाया बिदि जायो समावहाय। नंगौ। दा जोङो नोंथांमोनजों दसेनि उनाव लोगो मोनफिनगोन। दा दसेनि थाखाय दोनथ'नोसै, ब्रेक लाबाय। जोङो एमजि बिथांखौ लोगो मोनबावलायबाय। बिथाङाबो हाग्रामायाव दंफैयो। बिथांखौ दहन नाहरबाय थादोंमोन आं बिथांखौहाय। ओमफ्राय नंगौना नङा बेलाय सानबाय थादोंमोन आङो। ओमफ्राय दा नंगौआनो ओंखारबाय। नंगौ। दा जायफ्रा फैनो हायाखै नोंथांमोनाबो सापर्ट खालामबानो जाबाय बर' हारिनि थाखाय। आं बेखौनो बुंनो सानो। दा डिआर नाब्ला सारखौ जोङो जेलनिफ्राय सख'नो थाखाय दा नाजागासिनो दङ अनेक रायजो राजाफ्रा। दा बेवहाय स्ल'गान होगासिनो दङ, डिआर नाब्ला नो रिलिज नो रेस्ट होननानैहाय बिथां रायजो राजाफ्रा जै होगासिनो दङ। दा बिथाङा रिलिज जायागौमानि जोङो नाजानांगौ बिथांखौ जेलनिफ्राय सख'नो थाखाय। दा बाव फैनानै गोबां मानसि फैदों, जायफ्रा खोनादों मोजां जे इउनिटिखौ नांगौ। मानोना इउनिटि गैयाबा जों मालाबाबो डेभेलप जानो हानाय नङा। लोगोसे बेवहाय जोङो मस्टलि बुंनो थाङोब्ला पलिटिकेल पार्टिखौ लानानै जों गावजों गाव गुलाय गुजाय सानलायनाय लायोबा इउनिटि बा खौसेथिया जोंनि गेजेराव फैनाय नङा। बेखायनो आं लुबैयो गासैबो नों उमुक पार्टि सानलायाबालानो लोब
जों इउनिटि खौसेथियाव फैनांगोन अब्ला निस्सय जोंनि बे दाबि बा मोन्थायखौ खुद्रिनाया जाफुंसारथारगोन होननानै जों साननानै लानो हायो बेखिनियानो गोजोननाय थाबाय बिथांनिसिम